구마시오 마이랑 간 살아 라지잘레베 살아만자 마바지 잡지만 들리는 살아 비내노 자네가 뭐 사세와니 오라이 앙만 지루가나 앙만 지루가 사세관 오른다이나 자네가 뭐 사세니 오른다이 컬러 설레 능설 아니 로피나 공간사는데 설 능설 아라고서 서른 보고 있는 거아 능리 비내노니 그 스트레이먼브라 능리 자네 그럼 집을 안 가는 आंनि बिनानाव गोसोनाय बोरै नायनो आङो माबायदि 아 고스나니 흘려보든 마바지 인정리는 거 가오니 피하이는 가오니 비내노고 오라이 어이 누마 끄덕서러 그다 한번 상들레 많지야 मा होनदोंहाय नोङो आं माला आंनि बिनानावखौ आंनि फिसायनो हरखो गोदाव सोराव मा बुंलाबायखो नोङो मोनथिनानैबो मोनथिबायदि लेक्सार मारिलायबावदों नों नानावखौ बिराद गोसोथायोमोनब्रा आङो नों नानाव आंनिफ्राय मबाइल रिसार्ज लाबाय थायोमोन दं बोरै सफैखोब्रा आंनो बिगुमैनि न'आवलाय दे ए सालाफ्रा सानैजों सिनायलायखायो आरो ओंखायसो दावराव खालामफैनो हादों बेबो ए मा नुखोलै आङो बिनानाव गेदेराबो खावसे फाग्ला बिनानाव उन्दैनाबो खावसे फाग्ला मा जाबावनांगौ जाखो मा लांदो फैखो बे फाग्लाया फैफेरानो आइ न'आवसो दावराव खालामफैयाखैथ' बियो होनबालाय नोंखौ दहाय बेयाव फैयो होननानै मोनथिनाय मोनब्ला सानैजोंनो फैजायोमोन बेखौनो लांदां फांदां ओरै सोंलाय हारसिंसो फैनांदों आं गोसो जानानै फैयाखैथ' आं नोंनि थाखायसो फैदों बेवहाय आरो आंखौसो माबा माबि होनलायबावदों बियो हा मा नांनायनि आंनि थाखाय फैद्लाबायखोंला मा नांनायसो होनदों नोङो मा नांनायसो होनदों नों आंनि गोसोथानायखौ लानानै थांबायब्ला आं नायनानै थागोन नामा आंथ' फैखागोन ना दावराव खालामनो सानो बे एखे दाइसनिखाय सयथिबो हा होनबालाय आंनि बिबोना नोंनिसो गोसोनाय माथो नंदों बे आंनि गोसोथानायसोथ' नोंहालाय मा नांगौ बेखौ लाना खारलाबायनो नागिरा आयौ फाग्लाया आंनि बिनानावखौ लानानै खारनो नागिरलायबाय दङ आरो बियो ओंखायसो आङो सामब्राम दावराव जायोमोन बियो न'आव आंनि बिनानावखौ लानानै खारनो थाखायसो दिनैसो मिन्थिबाय बे फाग्लाखौ साला सैमा नों आंनि बिनानाव गेदेरखौनो जानो हायाखै आरो आंनि बिनानाव उन्दैखौसो लांनो नागिरबावदों नोङो आयु गुमै आंखौ लाना खारनो नागिरदोंमोन आरो आंहा गोसोथोनाय दंखायो दारमासिनि गोदाव सोराव बेनो फोरोंदों आंखौ फरमालाखौ बिबोनाखौ लाना खारनायखौ बेजों नांलायनाय खोनानायखाय नोङो होनबा बिनानावखौ लाना खारदों नों होनाखै नालाय फाग्लाखौ दारमासिनि गावनि थिनानै होननाया होनदोंमोनब्रा ओमफ्राय आं मिथियाखैमोन ना आंनि गोसोथोनाया नोंनि हिनजावनि बिनानाव होननानै साला नोंसोर सानैबो मा गुरु शिशुसो ओंखार आंनि न'खराव मार दानो ओइ गुमै आं बे न'निफ्राय थांनो होनखायाखै आंसो होनना फैदों ओइ गुमै आंबो बे न'आव ओरैनो फैयाखै नों नानावखौ लांनो होननासो फैदों आङो मा थांनो होनना फैदों नामा साला हाबावबा साइकेल गंसेखौनो हराखै दाउसा मासेखौनो हराखै अमा मासेखौनो हराखै मोसौ मासेखौनो हराखै नों आरोबाव ओंखाम खबसे जाफैनायखौनो आंखौ होखारदों नोङो साला हा गुमै सिजौ हाफ्ले बुद्रां गोसो जाबायसो दानिया सानानै खारनायाव हानानै खारनो दानिया खिबु लानानै गोसो खारबावनोसैलाय सासे बांनि न'खौ लानानै नालाय खालामबाय आरो सासे हाबा जायो सिगां जों नांलाय फैलायबावो मोनलाङा माथो नोंसोर आंनि बिनानावखौ लांबावगौमोन आंना खारबा मालाय गबावगोन नोंसोरो